ibu, nailar berdimar ki. Kesa bistang sos itu lah. 할 때 있잖아 나. 아 몰라 파이인데. 학자 딱. Bukan yang wawa. Ini 22 तारिख September 2022 बृहस्पतिबार 3 दिन जों त्रिपुरा मथा के त्रिपुरा मथानि सिनियर लिडार चिनी ब्रह्मना ताको हाता फिलिप बिन स्पन्सर्ड बाइके दिनै जों पाराके नै आरो जागा गारि गुरा हामायां तमो सासु हामाइद्रे खेनि मान बय बुं जोंनो नांख्रुमन बय बुनो बारि खाखतम याफायो ओंखे चिनी ब सामुङो चिनी त्रिपुरा काञ्चनपुरनि त्रिपुरा मथा YTF नि जे वारियर्स राव जे तंनाय राव जत फायो बर ब सामुङो याउरि फायमन ब ब्राव जे फायनाय राव नखनो खापां खाखतम याफायो ओंखे ब चिन बुबाग्रानि जे थांहा मनि सामुङनो याउतैये बुंफन चिनी ताखौ आता फिलिप बुं बनो याउतै सामुङ तां तमन ब बुनो खनो बारिके खाखतम याफायो ओंखे बुबाग्रानि तैदुल मुङनो जतन थिं बदिके प्रिरि आनाय हिए जतन थिं काबुं तिंगे दिनैनि ब सामुं गाहाम खेमै मन बये जों जत र फाइनांखौ फाइने रन फनो खापां खाखतम ओंखे बुबाग्रानो पाइफ्लाय हामबाय गबसु सायनो ब तिनिन सामुंनो जों रन पाइरिने खाखता जतन Media joto takung kene no sangter khaksamai apai piu akhe tini 22 tarik बृहस्पतिबार चिनी ब्रह्म ताखु मामा फिलिप बुं जनो नांखु एनो तिनि बल ग्राम अञ्चलनि लामाखौ माचायांमो सांमायांमो खक्सुइ दंमो न तिनि बुं प्रब्लेम न सल्व खेफायजाहा तिनि लगे दंफायो तिनि ब्लक काञ्चनपुर 60 कन्स्टिट्युएन्सिनि ब्लक प्रेसिडेन्ट मुखुनर 10 दंफायजाओ मुखे बुंनखुनो सांतेरा खक्सामाया फैपियो ते जों YTF काञ्चनपुर नि YTF रफो तिनि YTF नि वारियर्स रफ जत जों नांखु फायजायो जानजाने नांखु मबाय किनो जों र सामुनो कमप्लिट खेहा आरो मे बन खक्सामाया फैपियो जत एलाका ब्रो ब पन्डाव जे थांमा फाइनमा असुस्थ ओंगे बासि ओंगे गारि गुरा थांमाय आं दमनो फतिनि सासु थांमाय उन्दो इंजराव तिनि ब्रह्म ताखु मामा फिलिप बुंतिनि र हामाके साखनां खेखनां तांखनां जनया फैखनां बारिके बुंनो बिन साकावते ब्रह्माय तन्थ आके बुंनो फनो बनि मासामु बिस कावते स्टेप लाया तांग मामो पन्द बिन साकावनो आशीर्वाद माय तो हे बसु सानो खाकसा